गाइस नै दायो माने दाखालि बुंनाय लेखा माने आं खाथियाव दिन्थिनो नाजागोन होननाय बायदिनो आं नै दायो माने फाइनालि खाथियाव नै दिन्थिफैबाय दिन्थिनानै होबाय दा माने बिराद सान्दुं गोसा थाबाय मुथुते आं जि जायगायाव दङ बेनिफ्राय थाबायना फैनायावनो 2 घन्टा लादों आरोना दायो माने नै जायगाफोरालाय बिराद समायना आरोना बेनिफ्राय लोगोसे नै आंजों दङ नै गासै जोङो 6 जनसो दं ओमफ्राय आरो 2 दंबोयोमोन ओमफ्राय बिसोरो माने फैनो हायासै मेंनानै बै सिगाङावनो थाबोबाय मथा मथि 2 घन्टानि जारनि थाबायनानै गरमजोंनो गस्ला खुजोब्बायलां नै नोंथांमोननि जायगाखौ एसे दिन्थिना होनोसै आं माबायदि नोंथांमोना नायलांबाय था बिदिब्ला जायगाखौ नै बेनो सिमेन्सापुरि दैसा माने बेनि सेर-सेरनै हाजोआ आं दाखालि जि दिन्थिहरनाय ओरै जों दायो साखाथियाव दङ ओमफ्राय जायगाफोरा जोबोद समायना जेरैबो बिफां-लाइफां अन्थाइ दायो बिराद सान्दुं गोसा दैया नै फट' एसे लालांसै आरो जि फैदों फैग्रा नै लावगा होननानै बांसिन मिथियो आसलि नामा मामोनलाय अरगें बिथांनि आसलि नामा अरगें दै नाथाय लावगा होननानै बयबो गाबज्रियो आरो बैथिं नै केमेरा लाग्राया लागासिनो जायगाया बिराद गुसु गस्ला सुनानै नै वाह बिग्रे नायलाय मेंबानो मेङाखा मानसिफ्रा गासिबो मेंजोब्बाय नै माने ओरैनो बेरायनो फैनाय लेखा जाला माने मेंनायजों एसे गोबाव जसाबनानैसो एसे थांसै लासैनो नै जायगानिफ्राय माने जायगाया जोबोद समायना आरोना मा बुंनो आरो नोंथांमोनाबो सोरबा फैनो गोसोब्ला फैनो हागोन सोरबा फैफेराखैब्ला जायगाखौ नायफैनो हागोन फट' लाग्राया फट' लागासिनो जिरायग्राया जिरायगासिनो नानिया फट' थिखोजागासिनो माने नै थिखोगासिनो फट' नानि मेंनाय मोनाखै ओमफ्राय लोगोफ्रा थाबोजोब्बाय बिहा बेनिफ्राय गावहा थाबायनो हानायनि एक्सपिरियेन्स दंखायो जालायबाय ओमफ्राय नै जोंना लावगायासो दाना पज होसिगोन दायो पज मास्टार दे लावगा पज होदो मोनसे बारा खेबनाङालै मोखां महरफोरा जामलाबायगोन बारा फट'नि हुदाबो गैखाया आंहा माने मालाबा गोसो जाबासो दैखांबाय नङाबा दैखोनायनि इसिबां हुदा गैया आंहा फट'नि बारा इसिबां माबा गैया आंहा जायगायाथ' बिराद मोजांखा ओमफ्राय खनबेसे फैखो नोङो बेयाव हिसाब गैया ना नोंसोरनिफ्राय बेसेसो गोजान जायो बायदि बियो जोंनिया दा
2 किल'मिटार ना थिगानो ओमफ्राय नानि नोंथ' फैबाय थाखायोना बेयाव बा बेनिफ्राय बोसोर गोदानावबोथ' बिराद बेरायफैयो जानांगौ थिगानो बेबायदि जायगायावथ' मजा नाङो निउ इयाराव सोरबा जुदि माने फैनो गोसोब्लाबो फैनो हागोन बिराद मोजां आरो जायगाया गुसु माने बिराद मानसि फैयो पिकनिक बेयावनो खालामफैयो गोबां मानसियानो आंबो नैजों खेबनै जाबाय खोमा फैनाया खेबनै नैबेसिम खेबनै जाबाय ओमफ्राय नै भिउआ बिराद मोजां आरोना बिराद मोजां भिउआ नानिया नै गालेननानै मा जाखो नायनानै आथिं आसुगुरा बेलथायबाय नानिना आरो नानिया मोनसे गोजोनथाव मोनसे खौरां दै नानिनि भइसआ जोबोद सुइट आरो नानिया माने बिदिनो बायदिसिना सर्ट मुभि बा फ्राव माने भइस होना होयो माने भइसखौ खोनाब्ला नोंथांमोनाबो माने एसे मोजां मोनगोन सुइटनेस दं नानिनि भइसआ नोंथांमोना सोरबा सिमेन्सापुरिनि साखाथि खालायाव सोरबा जुदि नांगौ जायोब्ला नानिखौ कन्टेक्ट खालामनो हागोन लिंहरनो हागोन फट' लागासिनो लावगानि बस गावखौनो फिसिनो लाजोब्बाय लावगाया दाबो मेंनाया खाराखै गरमजोंनो गस्ला फुनानै लाबाय एसे मोखां सुनानै लाबाय ओमफ्राय नै आथिखालाव हाग्रा बंग्रा दं बिफां लाइफां सारि सारि ओमफ्राय बैथिंबो फुरा हाजो गोजा गोबां जायगाया थारैनो नायनो समायना दै रायजोफोर नोंथांमोना जुदि मोजां माबा मोनसे भिडिअ शुटफोरनि थाखाय लकेसन नांगौब्ला फट' शुटनि थाखाय लकेसन नांगौब्ला नैयावबो लाफैनो हागोन रायजोफोर फैबोनो गोसो दंना गैला फैनोलाय गोसो दङ बिराद मेंबायना मेंनायबो मोनदों गरमाबो अभारद्राय जायगाया बोरै जायगायाथ' मोजाङानो मोजां ना नोंसोर जायगायाव फैनानै पार्टि खालामो ना खालामा खालामो होमबाथ' औ फार्स्ट टाइम फैदों नालाय बहुत मोजां मोनदों आरो ना जायगाखौ नायनानै पिकनिकबाथ' मानसियानो बुंफबलायो खोमा बेयाव मानसि बिराद जायो आरो माने बै एसे दैसानि सोमोन्दै बुंना होलाय माने बेयाव बोरै थारा दैनि सिङाव स्पिड जायो आरो बांसिन सिङाव एसे स्ल' ओमफ्राय सिङाव स्पिड जायो आरो दैया एसे मानसिफ्रा ओरैनो बारना हैनो हाया बारग्राफोरा बारो खायसे बारोना ओमफ्राय बेयाव माबा बायदिसिना जाथायबो जादोंना खोनादों जाथाया मास मोनसेनि सिगाङाव जाखांबाय जाथाया औ बोरै खोन्थाना होन एसे दा जाथाया माने बिदिनो मेट्रिक पास जानायनि पार्टि जाना फैदोंमोन आरो ओरै जुनायनि साइडनि ओमफ्राय बियो माने बिदिनो लोगोफोरा साइडआव थाबाय बोरियाव ओमफ्राय दुगैनायाव माने गोमादो आरोना बेनिफ्राय बेयाव गोबां मानसि जाबाय नामा जाबाय सिगाङाव जाखांबाय ओमफ्राय ओरै दलङाव जाखांबाय आरो बेयाव उन्दैयाव जानाया खम ओमफ्राय दलङाव गाहायाव जाखांबाय आरो सानै साथाम गोमाबाय आरो थिग दं सांग्रांथि थादो रायजोफोर मानो होनबा फैब्लाथाय नोंथांमोनाबो जानला मानला दैयाव हाबलाबायनाङा दैया एसे धार दं माने नै बिथाङा बुंनाय बायदिब्ला माने बेयाव गोबां मानसिबो गोमाबाय बा लांखारबो जाबाय दैजों बुखार जाबाय बेखौ बुंबाय बिथाङा माने बारा बावाखै बै माने जुनायनि बे सेंग्राफोर माने बेयाव मेट्रिक पास जानायनि थाखाय पार्टि खालामफैदोंमोन होनदोंमोन बेयावनो दैनि दाहारजों बुसोम जाखोना बहाबा मा जाखो रावबो जेबो बुंनो हायाखै बिनिखायनो फैब्लाबो नोंथांमोना एसे सांग्रांथियै था माने जायगाया मोजांबालाय मा जानो जायगा मोजां होननानै बाराद्राय
खुसियाबो मालाबा खैफोदबो लाना फैयो बे हाजोखौ गोसोआव ला रायजोफोर मालाबा खैफोदबो लाना फैयो बांद्राय खुसियाबो बेनिखायनो गावखौ एसे सानाय हयै थाबायनाया मोजां फैनाया मोजां आरोना लरबाव थानाय दोनबाय थारलै माने मा समाव मा जायो जेबो बुंनो हाया बेनिखायनो दै गेजेराव मालाबाबो माबा मोनसे खालामनो होननानै दा हाबखा नै बिथां बिग्राय बर'आ माने केमेरा खेबगासिनो सेबखांगासिनो नै लावगामोनखौ फट' खेबगासिनो लावगाया आरो गोदान पस्ट होगासिनो जास्ट टाइम पास आरोना टाइम पास औ नै जायगाया ओइ नानिया खर' लागासिनो जायगाया बिराद गुसुथार ना पस हो नानि पस हो एसे आलदा पस हो फट' थिखांनायानो मजा आरोना जायगाया आरो पार्टि खालामनोबा बेयावनो मोजां आरो जायगाया बेनो मोजां पार्टि खालामनोबा माने सिमेन्ट सानजारि नोगोरना बेयावनो फैनानै माने मा होनना बुङो बेखौ पिकनिकखौ पार्टि खालामफैनो हायो आरो